मोनसे खोथा खोन्थानो सानदों आरोना नैबे आसुगुरखौ हाबाय आरो आङो माने फोथैबाय आरो माने थैबाय सोदावनानै नायदो माबायदि असाइस नायखोखो रुजुना होखो दे ओरैबायदि असाइस नायखोखो रुजुना होबाय लोगोफोर नुवाखै खेंख्राखा गोदान रज'थों होननानै थैनायखौ ओरै हाख'ना लाजोब्बाय आङो बुथ्राथ्रानो ओमफ्रायसो दायो माने माबायदि रज'खो नुवाखै नायखोखो बोरैबा ओरैसो रज'लांबाय जि असाइस रज'बाय नै रज'दों नै सिङाव जेबो गैया मोदोमानो गैया नै असाइस रज'ना होबाय मोजां रज'थों साननानै ओरै हाख'ना लाबाय आङो हाख'ना होबाय दाना माबायदि रज'खो नायदो आंनि आथिंफ्रानो मोनसेबो साइज गैखाया नै बेनाबो थैदोंमोन बेबो थैदोंमोन आरो बेबो माबायदि रज'खो नायदो फकासानो जाबावालै ओमफ्राय नै बेबो माबायदि रज'खो गोदान रज'नायानो बेबायदि गबाय नै सेस माबायदि नुगोन थैगोनसो No, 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 no. असाइस नुखो जि मिनिटसो ओंखारबाय आं फकासबो जाबावाहाय बेबो असाइस नुबाय हारसिंनो गदों आरोना मा हारसिंनो गादों गेसावबो मोनामलायलाङा मुगै सुगै बोरैबा नुथायबाय नै सोरना बेबायदि जाफेरखो आंनासो बिदि जादों बोरैबा मोनामखायो थैगोनसो जि असाइस दासो दुगैखांदों लोगोफोरा मा होनोमोनलाय पार्लाराव थांनोसै आरोना माबायदि जि गोलावै गखादों नै सिंनिफ्रायनो गदों माबायदि जि गोराखा ओमफ्राय हानोबो हाया सिंनिफ्रायनो गदों नै जि गोलाव नै एसे क्रपबाबो हाखाया जि गोरा